आदसा लोगोफोर आं दायो शिबसागराव दंफैयो। बे दैबानाजों लोमजानाय न'खरफोरखौ न'खर रैखाथिनि थाखाय एक्सुनि जानानै जोङो खामानि मावनो दंफैयो आरो जेनेबा बे न'खर बायनायफोरखौ जोङो फोसाबना होनो। दा बेयाव फैनानै जोङो खामानि मावफैनायाव दिनै ओरैबायदि घटना जाबाय आंनि सायाव। माने जाय सेन्देलखौ आं खामानि मावनायाव गानबाय थायो बे सेन्देला 8 नम्बरनि आरोना खामानि मावनायाव गानग्रा इयो। ओमफ्राय मा जाखो दिनै सान्दुं गोसा, ओमफ्राय बेयावथ' गासिबो हाब्रु गोजा नालाय जोङो बेनि थाखाय बै खोरखियाव दा फोराननाय गामबुट दङ बेखौ जोङो गानो। ओमफ्राय सेन्देला आंना ओरैबायदि जाबाय माने ओरै बे 8 नम्बरनि सेन्देला हामला माने माब्रै बिदि जाखो नै थरमलांबाय माने एसे सान्दुंजों बोरै मा जालांखो मिथिला। आंनाव बे फुल हाबोमोन आरोना र' आं गाननानै देखायनि। सेन्देला बेनो 8 नम्बरनिमोन। जों खामानि मावनायाव गानो, माने डिउटियाव थांबा बेखौ गानलाङो आरो 8 नम्बरनि। ओमफ्राय बे सेन्देला हामला, आथिंखौ आं थोबाय नै बिसिमल' हाबो, बेयाव नांथायो। ओमफ्राय नै ओरै थायो इसिबां। बे बोरै जादों नोंथांमोना सोरबा साइन्टिस्ट बुजिग्रा दंबा फोरमायहरदो कमेन्टआव मानि थाखाय बिदि जादों। बेयाव नांथाबाय माने सेन्देलाबो ओमफ्राय रावजोंबो सोलायाखै। नैबेयाव आंना दागो दंखायो, बेयो कालारा। बेयो जों प्लाम्बार मावो नालाय, नैबे सिलबन आथा, बेयो आथाया नांनानै दङ। फारनैबो हामला माने रावजोंबो सोलायाखै। आं नारसिनथाबथारदों हाबा माने। बे सेन्देला आंना ग्रोब हाबोमोन, ओमफ्राय दा हामला माने सेन्देला आंनियानो रावजोंबो सोलायाखै। बे बोरै बिदि जाखो सोरबा मोनथियोबा फोरमायहर। माने सेन्देला सान्दुङाव दंमोन आरो सान्दुङाव दोननानै जोङो गामबुट गाननानै खामानि मावदोंमोन। सोरबा बिनि बागै मिथियोबा फोरमायहरबानो जाबाय। बे सेन्देला दा आंनि थाखाय जेबो खामानि होला, मानो होनबा हामला, अबस्थाया बारा मोजां नंखाला, गोदान लानांसिगोन।